The Chief Minister Assam has taken over the power of recruitment of Grade 3 and Grade 4 employees in BTC, which was earlier entrusted with BTC administration. That means BTC has been deprived of the power of recruitment of Grade 3 and Grade 4 employees. This is very unfortunate for 6th schedule area. The common recruitment test will be deprived. The Bodo medium tribal student will Assamese a compulsory subject. BTC will try to get sufficient number of ST reservation according to needs of 6th schedule administration for benefit of the tribal people. BTC is going to be defund powerless. The state gov directly taken the control of defensible secretary of BTC. Now the BTC administration is under the control of the state government. The state gov has imposing the land right to non-protected and non-tribal people in tribal belt and block area and BTC 6th schedule area by giving them protected class status illegally. It revealed that he is not working for 6th schedule administration for benefit of tribal welfare as a provided in constitution, but he is working at the direction of Assam Chief Minister for the general administration for benefit of general advanced people against the principle of 6th schedule administration who will save the 6th schedule administration of BTC. Welfare of Bodoland Department now common recruitment आनजादनि गेजेरजों थाबैनो साख्रि थिसननाया जागोन आरो फोसाव बिलाइखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनो दि बे साख्रिनि आनजादाव रिजार्भेशन आयेना गैया एबा कमन रिक्रुटमेन्टनि गेजेरजों सायख'गोन। मख'नो गोनांदि मोनसे समाव BTC आव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रियाव थिसननो थाखाय BTC खुंथायाव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड CSB दानाय जादोंमोन। खुंथायाव गावनो गाव गोहो दंमोन। साननो गोनां बाथ्राया जादों कमन रिक्रुटमेन्टनि गेजेरजों सोर साबैसे बर' फिसाफ्रा साख्रि मोनगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। गोदो BTC आव 6th schedule एरिया हिसाबै हारसिंनो ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि होनो हानायनि गोहो दंमोन। दिनै बे मेगन गुनो दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव रावबो खोथा बुंनायखौ जों नुनो मोनाखै। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड पाब्लिक सार्भिस कमिसन BPSC मोननायब्लासो एसे साबसिन जागौमोन होननानै जों सानो। नाथाय खोब दुखुनांथावनि खोथा दि बिथां प्रमद बर'आ BTCनि गादियाव जनायनि उनाव बर'फोरनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे जोंब्लावनाय अरजोंसो गेलेगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। मानोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियाबो सेजानाय बादि जादों आरो गुबुन फारसेथिं बर' राव टिआर आरो आसामनि गेजेराव सिमाथे खालामनानै बर'फोरनि गेजेराव दावराव-दावसि खालामनाया जोंनि नोजोरावनो जों गुबुन फारसेथिं बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव थानाय समाव बिथाङा गरखाफोरखौ तामिलबा नेपालिफोरखौ ST खालामनायाव गोबां खोथा बुंदोंमोन। नाथाय गादियाव जनायनि उनाव बिथां प्रमद बर'खौ गोहो गोलोंदानि खामानि मावनाय बायदि नुदों आरो बिथाङा हेमन्त बिश्व शर्माजों खोमायाव खेबनानै BTC खौ सासन खुंहोनाय बादि जादों। दा जोंनि गेजेराव साननो गोनां खोथा जादों दि BTC एडमिनिस्ट्रेटरा जाबाय 6th schedule एरिया हिसाबै गाव हारसिंनो 3थि आरो 4थि रेंकनि साख्रिखौ होनो हायोमोन। नाथाय आथिखालाव थोंजोङै आसाम सरकारासो बिनि सायाव थिसननाय जासिगोन होननानै BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम नटिफिकेशन हरनाय एबा लाइजामजों फोरमायहरनाय खोथाया जोंनि गेजेराव खोब दुखुनांथावनि खोथा। गुबुन फारसेथिं बे खोथाखौ लानानै आसामनि स्पिकार बिथां बिश्वजितआ बुंदों दि बियो गोरोन्थियावनो हरफ्लांनाय मोनसे लाइजाम आरो बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथां CM हेमन्त बिश्व शर्मानो सावरायनानै क्लियारिफिकेशन खालामनाय जाबाय होननानै बिबुंथि होदोंब्लाबो दा जोंनि गेजेराव बे खोथाया जोबोद बेले-बेजे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।